बेयो थुफा बेखौ बानायनानै बिदि दोनो स्टेन्डआवहाय। बेयो जाहैबाय साननैनि उनाव बेखौहाय बाहेरायाव बरनो फोरानो नायलांनो हागोन। बेयो खमसे खम गैयाब्लाबो 7-8 बरानि दङ बेयाव माला बुस्थुआ नायलांनो हागोन। ओमफ्राय बेखौ बाहेरायाव बरननायखौबो खोन्थागोन। बाहेरायाव बरनबायनाय एसेनो बारा बुरजा गैया बेयाव बाहेरायाव बरनदों नै बेखौ फोरानदों। ओरैबो फोरानो नै ओरै गैथ'आ आरो दा नैबेयाव दोनो रानखांनानै बथिक दं आरो बेयाव गोजौआव बथिक दङ गाहायाव गैला जोब्बाय। गुदुं खालामग्रा हरसे दोनो बेखौ हिटार दं आरो बेयो बिदि लाइना मोनबा दङ। बिदि लाइना थिगनि गोजौआवबो मोनबा दङ थिगैनो दं। बेयो मैदा लगायग्रा मिक्सार मेसिन। बेखौ लास्टआव पेकिं बानायनाय सावथेबावनांगौ, सावथेयाखै सिल' बानायनानै दोनदों। पेकिंल' बानायदों, एबारसो सावथेगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, अननानै शेयार खालाम। थेंक इउ।